ओइ फाग्लि मा नों आंखौ गारलांबा आंनि मेगननिफ्राय मोदै गगोन नंदों? गवा थरथिंसेबो मोदै गवा। नों जाबादि खालामना गालांखाबाय आं मानि थाखाय गाबबावनो। सिगाङावबो बेबायदिनो दुखु मोनबोखांखानाय आंनि जिउनि बागै नोंनो खिन्थाबोखांखाजोबनाय आरो नों दा नै खालामबावबाय। मा मोनबावदों आं गाबनानै? मा मुलाम्फाबाव? आं सिगाङावनो थोजासे गाबबोखाबाय आरो दा गाबनानै आं मा मोनबावनो? दाथ' नोंहा गुबुन मोनबाय, गुबुनजोंनो मोजाङै थादो, आंखौ गोसोखांनांला। आं जा मावदोंमोन, जा नोंनि थाखाय खालामदोंमोन गासिबो बावजोबदो, बेफोरखौ नंखाय साननानै लादो। दा नोङो बेजोंनो खुसि थादो। आं बिदिनोसै, आं सिगाङाव जाबादि दंमोन बे लामाजोंनो थांगोन, बे जानायखौनो जागोन, बे गाननायखौनो गानगोन जेब्लाबो। आं दुखु जाला माब्लाबाबो, आं मिनिगोन। नों मोजाङैनो थादो, नोंनि खुसियानो आंनि खुसि।